दा UPPL हान्जानि माने प्रग्राम जादों आरो नैबेयाव गासै मोनबा कमर्सखौ लानानै दै उदालगुरि डायमन्ड फिल्डआव नै बेयाव प्रमद बर' सार बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बिनिनो मानसिफोरखौ नायदों बिथाङा दाबो सफैथ'वाखै खायनो 3टा जाबाय समा बेलासिनि 3टा जाबाय बेयाव खैथायाव सफैगोन मिथिया ओरैबायदि लोब लोब मानसिफ्रा बाहागो लादों रोजा रोजा सुबुंफोर नायदो नैबिथिं हाबलांनोनो हाया हाबनायनि सिङाव थांनायनि परिबेसानो गैया अखाबो बिराद हाबायना दिनै माने जायगायाबो गोबां दिगदार जाबाय आरो ओरैबायदि होंगो दोंगो मेन स्टेजाव थांनायनि परिबेसबो गैया लाना दोनथ'दा लागोन आं औ औ जोंहा नै बिदिनो बरायनो रेडि जानानै दङ बेम पार्टि दामग्राफोर दंखाजोबो नो दामना हो लायगोन दामना हो लायो नालाय सारायबेसे मान गोनां सारा सफैबाय नै मानसि गिदिर गिदिर दा नै बन्धु थिगानो ना थिगानो दे बरिया दे उनाव रायलायगोन दे माथो माने जोंहा सिङाव हाबनायनि परिबेगानो गैला ओरैबायदि थारमाने अखाबो बिराद हादोंमोन ना हाब्रु जाबाय स्टेजखौथ' नुहुरखादों लोगोफोर नोंथांमोना नै बिदिनो स्टेजआ बेनिफ्राय आरो जोंनि CM प्रमद बर' सारा माने बाइक रिलि बाइकजों फैगासिनो आरो ना दायो जोंहा नैबेयाव प्रग्रामा जाबाय थादों खिन्थु बिथाङा बाइकजोंसो फैदों बाइकजों आङो दिन्थिनो नाजागोन आरो बिथिं मोसानाय हाबाफारिबो जादों खिन्थु खाथियाव आं थांनो हायासै माने जायगायाबो एसे लेथ्रा जाबाय हाब्रु जाजोब्बाय मानसिफोरनि होंगो दोंगोखौनो नायदो आरो ना एसे दिन्थिनोसै मानसिनि दोहौखौ माबायदि लोगोफोर माने जोंहा UPPL सरकारा सरकार दानाया खाटां जाखाबाय नुबाय दा गोनो गोथो जानो गोनांथि गैया लोगोफोर सिकिउरिटि नाय बिथिं खालि मानसिल' बिथिंथ' लामाया मथा मथि खासिबारिनिफ्राय थाबायनो गोनां जाबाय जामा
मोसानायखौथ' दिन्थिनो हाला लोगोफोर नोंथांमोनखौ मिउजिकखौल' खोनासंहोबाय आरो ना भूमिकम्प आइबा पारे दे যোৱাকালিৰ নিচিনা হেই দে गोनां प्रमद बर' सारा नै सफैबाय फैगासिनो नायदो लोगोफोर माने जोंहा एबार बिटिआरआव इउपिपिएल हानजाया खमैब्लाबो 27 सिट लानानै हारसिंनो सरकार दानाया रोखा जाबाय लोगोफोर उदालगुरियाव आङो बुंबाय थादों जोंहा 10टानि गेजेराव 8टायानो देरहागोन दिनैनि तारिखाव बेथिं मानसिफोरखौ नुबाय दा नै नुदोंना नायदो ओमफ्राय आरो नै जों प्रमद बर' सारा फैगासिनो जिंदाबाद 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 Vamos,
아? 리더라면 3라고 누가? 파라시타몰 Ayo,